गोजोन सानजौफुनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिम बावहरबाय। दिनै नै बिदाजों आंजों जा दाखालिनि गारि बायनायखौ गेरेजाव दोनहैदोंमोन नालाय, दा बेखौ जों बेसेबां जाखो बेसेबां आवगायखो मा जानानै दं बेखौ गेरेज मालिकआ लेंहरनायखाय जों दिनै नायनो होननानै थांनो ओंखारबाय। नै आदाजों आंजों नायलांबाय था नोंथांमोना। अखाबो एसे ख्रेब ख्रेब हासोगारदों नै। एसे फुंहांनिफ्रायनो थाइसे थाइनै सिरिनानै दा एसे हाफैबाय एसे मोजाङैनो। बे जोंनि नै मा होनो जोंनि हाबनाय बाइक खेंख्रा खेंख्रि जाजोबथारबाय गफुरा एकदम माने फरलेन जानानै। दा बै मेन रडआ बै गोजौजों, नैबे गाहाया जाहैबाय जोंनि हाबनाय साबवे बियो। दा जेला सेला ओरै फैयोब्ला टाउनाव मोनैनि सिगां सोनाबनिफ्राय फैयोब्ला टाउन मोनैनि सिगां गंसे जोंनि सयदर कलेज दङ, बेजों हाबनांगौ जोंनिया। नै दासो हाइवेआव माने ग्रोब जाफैबाय नै गाखोनानै। आं ड्राइभिंखौ लाबोआखैबा माबानानै खिथा बाजिखौ नागिरदों जों। नै एसे थाव सोनोसै। 45 किल'मिटार जायो बेनिफ्राय। दायो जोङो एखे सानजा फारसे दावखोगासिनो दङ लखिमपुर रडजों। गारि घुरायालाय बारा भिर नङा जोंनि बे सानजाथिंजाय, एसे खम जायो। थेवबो सिंगल वे नालाय सालायनायाव एसे रिस्कि जायो आरो लामाफ्राबो जायगा जायगा दाबो क्लिन जाजोबाखै। थेवबो सोलिनांबाय। नैबेखौ धलपुर होनो रायजोफोर, धलपुर होनो बे एरियाया। नैबे एरियाहाय थांबाय ओरै साहाथिंजाय, बै जे जों जे बिटिआर सिमा जे बुंबाय थायो, बे लामाजोंनो थांबानो लखिमपुर सिमुलगुरि होननाय जायगाखौ मोनहैयो। बारा गोजान नङा, 9 किल'मिटार दङ साहाथिंजाय। नोंथांमोननो दा फैनायाव दिन्थिलांबाय थागोन र'। फैयै फैयै नै जों नारायणपुरखौ मोनफैफिनलायबाय। दाख्लैबो नोंथांमोननो दिन्थिखादोंमोन आं बे जायगाखौ, DSCनि केपिटेल होननानै बियो। जों ओरै साहाथिंजाय बान्दरदुवा रड, बेबो थांनानै लखिमपुरखौनो मोनहैयो। आरो बै सानजाहा बे बिपुरिया रड, बेबो लखिमपुरखौनो मोनहैयो। मात्र ओरैजाय अरुणाचल टाच जालांबाय, ओरैहाय आसामनो जानानै थांबाय आरो। जों दा नै अरुणाचल रड होननानै जों होसोगासिनो दं, बान्दरदुवा। बारा गोजान नंला, बिनिफ्राय आरो 15 किल'मिटार दङ। थाब मोनहैयो। अखायाबो ख्रेब ख्रेब हाबाय थादों नालाय रायजोफोर, भिउसखौ बारा मोजां क्लिनै नुनो हायाखै। ओरै ग्लासाव दै एसे नांनानै माने बारा क्लिन नुवाखै। दा नैबे एरियाया जाहैबाय पटाली पाहार एरिया बियो। नैबे मोनसे पार्क दङ आरो नैबे गोबां मोजां न' दङ बे एरियायाव। अरुणाचल माने नांजाबनाय एरिया आरो बियो। बिनिफ्राय नैबेहाय गंसे शंकर माधबदेव होननाय मोनसे कलेज दङ, खोब मोजां कलेज बियो। गोजौआव गाखोलांनांगौ ओरै हाजो सायाव, बे कलेजआबो ओइ नुहुरनाया खोब मोजां, माने भिउसखौ नायनो मोजां आरो गोजौआव थाब्लाथ' आरो बिराद गोजोननाय मोनो, बेरायनोबो मोजां जायगाया। दा बे एरियाखौ माने पटाली पाहार होननानै बुङो आरो। दा बारा गोजान गैला, बान्दरदुवाया मोनथारसिगोन। आरो बेनिफ्राय खोब बारा 2 किल'मिटारसो जागोन बायदि मोनदां मोननो आरो। बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेफोरो गासिबो DSCआव गोलैजोबो, गासिबो दिउरि एरिया गोजा बेफोरो गासिबो। बेवहाय मा होनदों बहलफुरनाय दं, फुरनाय दङ, गोबां बायदि बायदि मुंनि जायगानि मुं दङ आरो बेवहाय। फैयै फैयै नै बान्दरदुवा मोनहांहां एसे दंबावो आरो। बेवहाय मोनसे टल गेट मोनलायबाय नै। गोबां गोबाव जाबाय बेखौ बानायनाया, नाथाय दासिमबो अपेनिं जानायखौ नुनो मोनथ'वाखै। जागोन ना बे साननैसोफ्रावनो। नै जोङो आरो फैनानै दाखालि जे आं बुंदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव
PTC होननाय पुलिस ट्रेनिं सेन्टार अरुणाचलनि बेखौ जों मोनफैफिनलायबाय नै PTC गेट नाम्बार 1 नै बियो बिदिनो मोनलांबाय थागोन नैबे गोजौआव बिराद मोजां बेरायनो एकदम दंफां लाइफां बिराद सारि सारि दङ हाग्राबो दङ एसे हाजो एरिया नालाय जों बेरायनो बिराद मोजां जायगाया ओइ गोजौजों गोजौ गाखोलांनांगौ बेयाव दा जों माने हाइवेआ एसे गाहायखाय गोजौनिखौ मोजाङै नुजोबनो हाया नैबेनो आरो एरियाफ्रा बे एसे प्लेन दंबाय बेयावनो गोजौ बेयावनो गाहाय गोजा अरुणाचलनि जायगा जाहैबाय नालाय नैबे PTC गेट नाम्बार 2 नायलांबाय था नोंथांमोनानो भिउसफ्रा मोजां मोनबायमोन नामा नायलाय बेनो बिना दाना जों जायगाखौ मोनफैबाय नै रायजोफोर जों लाबोनाय गेरेजखौ मोनफैबाय गोजाननिफ्रायनो बिखा खायसे मोनखायो आरो गारिखौ नुयोबाथ' बिखायानो बोरैबा मोनबाय थायो गोसोखांफ्लांबाय थायो थेवबो माथो खालामबावनो उफायथ' गैया जाहैबाय जानो गोनाङा जालांबाय बेखौथ' आरो माथो खालामनो हाबावनो बेफोर गासिबो इसोरनि आखायावसो थाजोबो नालाय ओंखायनो जों मानसिया जेरै सानो बिदिथ' जाजोबनो हाया जाहैबाय जेखियानो जादोला मोजाङै मोजां बिनिफ्राय गारिखौ न'सिम लांनो हायोब्लानो गोसोखौ बिराद माने गोजोननाय मोनसिगोन आरो आङो दाथ' गोसोआ एकदम गोजोनथारा एसेबो जेब्लासिम न'सिम लांनो हाया अब्लासिम गोजोननाय मोनो दा नै नायदो गेरेजनि नुथायफ्रा नै गोबां गारि दङ बे सिङाव जाय जेरै हागौ ओरै बानायदों जोंनिया बोरै गारिया बबेथिंबा खनायाव लांबाय बायदि मोनदों आङो नागिरहैनि आं सेराव गारिखौ गोबां एक्सिडेन्ट जानाय एकदम बिराद गाज्रि एक्सिडेन्ट ओइ नै नुहुरबाय जोंनिया एकदम खनायावसो बोनानै दोनदों ओइ नै बैनो जोंना इगनिसआ इसोरनि अननायाव बेक साइडआव जेबो जायाखिसै जोंना एकदम मोजाङै मोजां बारबोबाय सिगांथिं खिन्थु अबस्था गैखाथारा आरो एकदम नोंथांमोनाथ' दाख्लैबो नुदों दिनैबो दिन्थिनोसै आं नै नायदो बोरैबा मोनो गारिखौ नुब्ला माबा एकदम नै हाराव हाथाव जाजोबनानै थाबाय जिबायदि मोजांमोन गारिया दा नै दा बै सिंफ्राव गोबां बायदि बायदि बायनाय जाहैबाय नालाय बेफोरखौ गारजोबनांबाय सेस बख'नानै गारजोबनांबाय नै बिथिंनाथ' साखा थाखा सेस बायजोबखादों साखायाबो गैया ओंखायनो बैफोरखौ लागायजोबनांबाय आरो बेयाव दा माखौ मा होनो आंबोथ' मिथिया जाहैबाय दा माखौ बोरै लगायखो दाख्लैथ' लिस्टआव नुनाय मथे एकदम गोबां बुरजामोन बे गारिफ्रा नायलाय बिराद एकदम जेरैबो बै भिउस नाहरलाय बान्दरदुवानि बेयो आसाम साइडनि भिउस आरो बेसेबांबा गोजौआवसो दं बे गेरेजआ एकदम गाहायाव नाहरलाय नै बेखौ दिख्रं दै होननानै बुङो बियो ओमफ्राय नै नायलाय बिराद मोजां गाहायाव भिउसफ्रा हरैबो नै एसे जायगाया आख' फाख' जादों थेवबो आं नोंथांमोननो दिन्थिनो सेस्था खालामनि र' गोजाननिफ्रायबाबो ओइ नै गाहायाव बिराद न' दङ एकदम बिराद हालौ मैलौ न' दङ ओइ नुहुरनाया दिख्रं दै एरनो जों बिराद गोजौआव दं आरो दा बिराद गाहायाव आसाम दै नायदो नोंथांमोनानो बिराद मोजां ओरै गोजौआव गाखोनानै नाहरबाथ' बिराद गोजोननाय मोनो আৰু ধৰক আপোনাৰ মেইন বস্তুটো পোৱা নাই বস্তু এতিয়া এইবিলাক কেইটামান বস্তু নাই ক'তো সেইবিলাক বস্তু আপোনাৰ ডাইৰেক্ট গুৰগাঁৱৰ পৰা অৰ্ডাৰ দিব লাগে গুৰগাঁও গুৰগাঁও তো এইবিলাক যোনবিলাক বস্তু পাইছে সেইবিলাক বাৰু মই মগাই পিনে এটা ফিটিং কৰি দিলোঁ এতিয়া নোপোৱা বস্তু এয়াৰ বেগ দুটা তাৰপিছত এই কভাৰটো এইটো তাৰপিছত এইটো এইবিলাকতো পেইণ্ট কৰিব লাগিব পেইণ্ট কৰিলে হৈ যাব তাকেতো সেইটো আছে আৰু এইটো এইটো লিষ্ট আছে অঁ এইটো আছে এক সপ্তাহ বেছিয়ে লাগিব নেকি আৰু এক সপ্তাহ নাই বস্তু আহিবলৈ আপোনাৰ
মোক ইহঁতে কৈছে 15 দিন 20 দিন লাগিব বুলি কৈ আছে বাপৰে বাপ গুৰগাঁৱৰ পৰা আহিব দিল্লীৰ পৰা আহিব মালটো তাৰপিছত অৰ্ডাৰটো কৰা হ'ল অৰ্ডাৰটো কৰা আছে 15-20 দিন হ'লেতো এপ্ৰিল পাই যাব দেখোন আপুনি এপ্ৰিলৰ টাইম দিছিলে এপ্ৰিলৰ টাইম দিলে ডেলিভাৰীটো এপ্ৰিল 1-2 বুলি কৈছিলে আজিতো কিমান 19 তাৰিখ মই এই বস্তু অহাৰ লগে লগে আপোনাৰ তাৰ আগতে মই পেণ্টবিলাক কৰিবলৈ দি দিম বাৰু অঁ কৰি আছে এটা भी পোৱা নাই এটা भी জায়গা भी অর্ডার দিছে পাম্প মাৰি পেলাই চেক কৰি চাম বুলি কৈছিলে পামচাৰ হৈছে না সেইটো কাৰণে সন্ধিয়া তাৰপিছত আপোনাৰ এইটো হেডলাইট ভাঙি গৈছে মেকানিক কৈছে এইটো হেডলাইট ভঙা আছে কোনটো এইটো এইটো টায়াৰটো বাৰু মই চাই ল'ম এইটো মানে পামচাৰ হৈছিলেতো এক্সিডেণ্ট হোৱা সময়ত সেইটো কাৰণে সন্ধিয়া সেইটো কাৰণে ঠিক আছে অঁ রিংটি ঠিক আছে ভঙা নাই दा नायजानै रायजोफोर नैबेखौ आराम ना मा होनो आंबो मोजांसो सकेट जाफारनै बे गासिबो बायजोबदों नालाय दा गोदान लगायफिनबाय बेखौ सिङावबो गोबां माबा माबि बायदों ओमफ्राय नैबेखौ पेन खालामनानै दोनबाय नैबेखौ नै माने कालार होफिनबाय आरो जेनेबा प्राइमार होग्रोदों उनावहाय कालार होगोन नै बिथिंनाबो नै आराम ना मा होनो बे बायदों गासिबो बेखौ गोदान होजोब्बाय नैबे साखाफ्राबो गासिबो गोदान लगायजोबगोन एल'इलखौ बेनिफ्राय बेवहाय मा मा दंबावो आरो मा मा होगोन बेखौथ' आं मिथिला बेवहाय आरो कुलेन्ट सोग्रा ड्रामाबो जिदोंनो दा बख'नानै बहाबा दोनदों बेखौबो गोदान लागायगोन ओमफ्राय सिंफ्राव गोबां दङ सिङावबो मोजाङैनो दं आरो दा नायखांबाय जों थांनांसिगोन माथो खालामनो बेनो गोबां एकदम बिथांमोना झालाय खालामदों माबादों एकदम बायदि बायदि मावगासिनो दङ उनाव फैफिननांसिगोन सप्तासेसोनि उनावहाय जोङो ओइ नै बान्दरदुवानि भिउसा हनै हाजो थिला एकदम बेफोरो बे हाजो जावखानाय बै एरियाफ्रायनो बेखौ हाजो जावखानानै बेखौ माने समान बानायनाय बेयावनो गोबां मार्केट एरियाफोर बानायजोबदों बेवहाय एसे खाथियाव थांबा साबसिन नुयोमोन खिन्थु अखा फ्लेब फ्लेब होनाय ना ডাইচাপ যেতিয়া ভাঙে গিয়াৰ লগাওঁতে গাড়ীটো নিহিলে মানে সেই ডাইচাপে আপোনাৰ গিয়াৰ লগাই পিনে চাকাটো ডাইচাপে ঘূৰাই সেই ডাইচাপ ভঙাৰ কাৰণে গিয়াৰটো নালাগিলে নতুন जोङो दा गिदिंफिनबाय रायजोफोर गेरेजनिफ्राय न' फारसे थांफिननोसै बोथोराबो मोजां नङा ओंखायनो सोरां बोरां एसे गिदिंफिनबाय जोङो दहाय बुंनाय बायदि आं नोंथांमोननो दिन्थिलांसै सिमुलगुरि होननाय जायगाखौ नोंथांमोननो दिन्थिलांसै आङो जोङो नै दायो हाबबाय जोङो धलपुर बे रडजों गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो जे बिटिआरनि सिमाया माने सिमुलगुरिसिम जागोन लखिमपुरनि सिमुलगुरिसिम जागोन होननानै नोंथांमोना खोनाबाय थादों बयबो बै सिमुलगुरि एरियाजों जों थांगासिनो दङ बारा गोजान गैला मोनसिगोनानो बेयाव गोबां बर'फोर दङ बेयाव लखिमपुर जिल्ला गोलैयो बिसिनिया नायलांबाय थां नोंथांमोना मोनबायानो नै बियो सिमुलगुरि सेन्टार बियो टाउनबो बुंजाबाय गोदो एसे फिसामोन दायो गोबां डेभेलप जाबाय देरबाय लामाफ्राबो गोबां मोजां जाबाय ओरैहाय नै साहा फारसे बियो ओरै हाबलांबाय बिथिंबो बर'फोर दङ गोबांनो गोदो नरनारायण आरो सिलाराय खोनाय लामाखौ बै साहाथिं थांबा मोनहैयो नारायणपुराव जोबथाहैनाय बिनि सल' दङ बयबो नोंथांमोना मिथिगौ नैबे गासिबो बेयावबो बर'फोर दङ माखासे सिमुलगुरिनि बियो सिमुलगुरि टाउन बियो दायो जोङो नै बर' गामिजों जों हाबलांबाय थासिगोन नोंथांमोना नायलांबाय था दायो जोङो नै बर' गामि हाबजेनबाय नैफोरबो गासिबो बर'फोरनि गोजामोन बेनिफ्राय जोङो नै थांगासिनो दङ
जोङो मोनहैगोन दायो 1 नं बिक्रमपुर गामि होननाय जों मोनहैगोन गिबियावनो। सम्राटमोननि न'आव बहा बे खुनुथिनोमोनलै बेनो जाबाय 1 नं बिक्रमपुर गामि लखिमपुरनि आंनि आइनि गामि बियो माने आइनि गोजाम गामि बेयावनो जोनोम मोननानै बेयावनो देरदों आइमोनहा आरो जोंहा गोबां न'नि बाहागिफोर आदैमोन दाबो बेयावनो दं आमाइमोन दाबो बेयावनो दंजोबो गासिबो जोंहाल'सो एसे गोजानाव थाहैनाय बायदि जादों बाखि गासिबो बेयावनो दंजोबो दासिमबो बाहागिफोर गोजा बेयाव बे गासिबो बे आमाइमोन बे आदैमोन हैनि बे आमाइ बे आदै आफानि फंबाय गोजा गासिबो बेनोमोन आरो मेन हाया फैयै फैयै मोनसे जायगा मोनफैबाय नै रायजोफोर बे जायगायानो जाहैबाय लखिमपुर आरो बिश्वनाथखौ बोखावनानै दोननाय दोंसे दैमा दा बेयाव मोनसे जारिमिन दङ बेवहाय सिगां बोसोराव बैसागु जानायाव जे गामि दरसेनि मानसिफ्रा जे ट्रेक्टरजों एक्सिडेन्ट जानानै बेवहाय सानै जिउ गोमादोंमोन आरो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो जखम जादोंमोन दा नैबे बे दलंआनो बियो बिश्वनाथ आरो लखिमपुरखौ बोखावनानै दोनदों बे दैया दा नोंथांमोना जाय बिथांमोना नुदों बिथांमोना गोसोआव दं थाखागोन नैबे जायगायानो जे बै बैसागुनि नुहुरबाय थायो दा जायगाया नैबेनो जाहैबाय रायजोफोर गोबां सेंग्रा सिख्लाफोरा बेरायनो फैसोगारो बेवहाय गोबां ओरैनो फुंनि बेलासिनि मानसिफोर बेयाव थाबाय थायो दा जायगाखौ मोनफैब्ला एसे गोसोफोरखौ बोरैबा मोनो आरो सिगांनिया नैबे जायगायानो ट्रेक्टर गोलैनाय जायगाया बेनो बे जाहैबाय जोंनि आफामोननि गोदोनि फुराना गामि जाहैबाय बियो 2 नं बिक्रमपुर होनो बे आरो दा जों नैबे गामिनि लामाजों हाबसिगोन दा लामाया दाबो मोजां जाजोबनो हायाखै बे पासा लामासो नै अखा हानायजों एकदम हाब्रु जाजोबनानै दङ दा बेफोरो बोरैबा बिटिआरनि सिमा बारायनायावथ' गोग्लैबाय बे बिक्रमपुरा दा बैफोरनि आसनिफोरजों मोजां जायोना जाया लामाफ्रा बेखौ सरकारासो मिन्थिसिगोन आरो माब्ला जागोन बेखौ जों नेनानै थासिगोन जाहैबाय लामाया गाज्रिथार नै गामिनि लामाया माथो खालामबावनो फैयै फैयै जोङो बिश्वनाथ जिल्लानि सानजाहा जोबथारनाय मोनसे सेन्टार मोनफैबाय जोङो बे सेन्टारा जाहैबाय आलुपारा सेन्टार ओरैहाय 2 नं बिक्रमपुर आरो ओरै आलुपारा बेनि गेजेराव मोनसे सेन्टार दङ नै गोबां जोंनि न'खरनि मानसिफोरबो दं बेवहाय आयं जानाय आबै जानाय मादै जानाय गासिबो न'नि मानसिफोर दंसोगारो बेवहाय रायजोफोर बेनो जाहैबाय आलुपारा सेन्टार सोरबा सोरबा सकबो होनो जों बांसिन सेन्टार होननानै बुङो दा नै थांदोंमोन दायो जोङो नै आलुपारा गामिजों हाबबाय रायजोफोर खोब ग्रोम ग्रोम बे गामिया बे गामि गेजेरजों जों थांसिगोन नै गामियावबो गोबां न'खर दङ बधय 150निबो बारासो दंबायदि मोनदों नैबे जाहैबाय बिथांमोननि गामिनि LP स्कुल लोगोसेयैनो नैबेहाय ब्रह्म मन्दिर दंफायो बैनो मन्दिरा नै आरो बे मोनसे हल दङ बिथांमोनहा सावरायग्रा दा बिथांमोननि गामिनि भिउसआ नै बिराद मोजां ग्रोम ग्रोमथार गामिफ्रा फैयै फैयै नै आलुपारा गामिया जोबनोसै बेनिफ्राय गंसे एसामिस गामि निगम मोनबाय नै बिनि सानजाहाबो बर'फोर दं आरो सोनाबाथ' जोंनि गामि बेनोमोन रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ गोजोन्थों।